खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, दुलाराय आसाम फरायसा आफादा क'क्राझाराव नुजाथिखौ बांहोनो बिटिआरआव जायगायारि जेंनाफोरखौ सुस्रांनो दावबायदों। दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि मिरु आफादनिफ्राय सा 10 सोद्रोमानि थान्दै हान्जाया बिटिआरआव आफादनि थाथायखौ गोख्रों खालामनाय आरो जायगायारि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों 2 मार्चखालि क'क्राझाराव दावबायहैदोंमोन। बे दावबायनाया ओनसोलनि सुबुंफोरजों मोगा-मोगि जानांनाय जिंगाफोरखौ खाथिनिफ्राय बिजिरसंनो आसुनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै फैदों। थान्दै हान्जाया 1 मार्चखालि मोनाबिलियाव क'क्राझारनि आसु मावख'आव ज' जादोंमोन आरो जायगायारि आसु सोद्रोमाफोरजों मोनसे आफादारि सावरायमेल खुंदोंमोन। आसुनि लेङाइ आफादगिरि भबजित बेजबरुवाया बेखेवनानै होयो दि बे दावबायनाया आसुनि मिरु मावफुं आफादनि आफादारि थाथाय आरो गोनांथार रायजो-राजानि जेंनाफोरखौ नायबिजिरनो लानाय थिरांथाजों गोरोबनायमोन। बे हाबाफारिनि थांखिया बिटिआरनि सुबुंफोरनि मोनथाय आरो सान्नायफोरखौ हेफाजाब होनायाव आसुनि नाजानायखौ गोख्रों खालामनाय। नैथि खौराङाव दङ, आसामनि धुबरीयाव गुजरातनि नंखाय सना फालांगिरिफोरखौ हमदों। नंखाय सना, नोगोद रां जब्द। धुबरी पुलिसआ रबिबाराव हालाकुरा हाथाइनिफ्राय 1.5 किल'ग्राम लिरथायनि नंखाय सना फालांगि खालामनायनि दायाव 2 सुबुंखौ हमदोंमोन। गल'गन्ज पुलिस थानानि बिबानगिरि देबजित कलिताखौ दैदेनदोंमोन। दायनिगिरिफोरखौ कम्भलाज पुलिस थानानि सिङाव थानाय प्रतापपुरानि रावमल सिंहनि फिसाज्ला चौहान कुमार सिंह आरो अश'क जयसवालनि फिसाज्ला मनज कुमार जयसवाल होनना गुजरातनि आनन्द जिल्लानि उमरेड पुलिस थानानि सिङाव थानाय वाडा बाजारनि होनना सिनायथि होदों। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला सानैबो नंखाय सना फालांगि खालामनायाव लोब्बा दंमोन आरो राजस्थानाव दावबायनो सानथांखि खालामगासिनो दंमोन। बिथांमोनखौ हमनाया हालाकुरा हाथायाव नंखाय सना फाननायाव नांलायनायनि उनाव जादोंमोन, जाय बिसोरनि हाबाफारिफोरखौ दिन्थिफुङो। सिखाव सुलुंनि बिथायाव पुलिसआ गोख्रै सिग्रोमदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरखौ खानाय जादों। बिबानगिरिफोरा बिसोरनिफ्राय नोगोद 1.5 लाख रांबो जब्द खालामदोंमोन। सानैबो दायनिगिरिफोरा आथिखालाव गल'गन्ज पुलिस थानायाव हमजानानै दं, जेराव आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय सोमोन्दो आरो नेटवार्कफोरखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, कार्बि आंलंनि आइजोआ गुवाहाटी हटेलाव हानजा जिनाहारि, 2 दायनिगिरिखौ खाबाय। कार्बि आंलंनि सासे 20 बोसोर बैसोनि आइजोखौ शिवरात्रिनि मोनायाव गुवाहाटीनि पल्टन बाजारनि गंसे हटेलाव हानजा जिनाहारि खालामनाय जादोंमोन। दायनिगिरि चन्दन महन्त, एबिसि ग्रिल जंक्शननि बिगोमा आरो बिथांनि मावथि रहन आलीखौ पुलिसआ खाबाय। डिसिपि सेन्ट्रेल गुवाहाटीनि अमिताभ बसुमतारीनि बायदिब्ला, बारग'नाय हिन्जावसाया हरनि 9 रिंगायाव मोनसे अजद होदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि 2 सुबुङा बिथांखौ आरो सासे लोगोनो जौ आरो गानजा जासिदोंमोन, जेराव बिथांजोनि लोगोआ बिथांमोनजों थांफानो राजि जायाखैमोन। दायनिगिरिफोरा बारग'नाय हिन्जावसाखौ राजगड़नि रश्मि हटेलाव लांदोंमोन, जेराव बिसोरो बिथांजोखौ जिनाहारि खालामनायनि सिगां जौ लोंनो नारसिनदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला दायनिगिरिफोरा चन्दन महन्त आरो रहन आली। शिवरात्रिनि बुब्लियाव 2 दायनिगिरिफोरा 2 लाइमोन आइजोफोरनो जौ जासिदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिसोरो बिसोरनो गानजा होगोन, जेराव गाग्लोबजाग्रानि लोगोआ बिथांमोनजों थांनो राजि जायाखैमोन। दायनिगिरिफोरा गाग्लोबजाग्राखौ राजगड़नि रश्मि हटेलाव लांदोंमोन, जेराव बिसोरो बिखौ जिनाहारि खालामनायनि सिगां फिन जौ लोंहोदोंमोन। पल्टन बाजार पुलिसआ 2 दायनिगिरिखौ हमनानै लादों आरो गोथौवै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो खोथा होदों। ब्रैथि खौराङाव दङ, चिरांनि लक्ष्मीजरायाव सोरखारि थिखानाय न'खौ हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामदों। चिरांनि बिजनीनि उत्तरांचल नं 1 लक्ष्मीजरायाव सनिबारनि मोनायाव मासे हाग्रानि मैदेरा प्रधानमन्त्री आवास योजनानि सिङाव होनाय न' गंसेखौ सिफायनानै गोबां खहा खालामो। जायगानि रिपर्टफोरनि बायदिब्ला न'आ सनातन राजबंशिनिमोन आरो बेखौ बिथांनि बिफानि थाखाय सोरखारनि न' बिथांखिनि सिङाव लुनाय जादोंमोन। मैदेरा गोजानाव थांनायनि सिगां गंथाम खिरखिफोरखौ सिफायदोंमोन आरो दाथायनि माखासे बाहागोफोरखौ बायखोन्दा बाहागोआव गालांदोंमोन।
थागिरिफोरा बे ओनसोलाव गले गले हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, जेराव थांनाय 8निफ्राय 9 दाननिफ्राय फ्राय मोनफ्रोमबो मोनायाव जाथायफोर जागासिनो दं। मानसि मैदेरनि दाङाबाजिया गोबां गामियारिफोरखौ गिखांहोबाय आरो गोबां सम्पथिफोरखौ खहा खालामदों। रिपर्टखौ मोन्नायनि उनाव पानबारि पुलिस थानानि मोनसे हानजाया थासारिखौ नायबिजिरनो आरो खहा जानायखौ फोरमान खालामनो थाखाय जाथाय जायगायाव सौहैयो। बे समावनो जायगानि थागिरिफोरा बिबानगिरिफोरखौ आरोबाव फोजोबस्रांनायखौ होबथानो आरो बिसोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाबैनो राहा लानो खावलायगासिनो दं। बाथि खौराङाव दङ सिलचराव 2.2 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 हमजादों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव सिलचर पुलिसआ सिलडुबिनि सिलकुरि र'डआव मोनसे फुंखा बिथा खालामनाय अपारेशननि गेजेरजों 2.2 कौटि रांनि 415 ग्राम हेर'इनजों लोगोसे नोगोद 2 लाख रां जब्द खालामो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौ हमनाय जादों, थेवब्लाबो बिसोरनि सिनायथिखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। पुलिसनि नाजानायखौ बाख्नायनानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फेग्रा मुवानि बेरेखायै रायजोनि सोलिबाय थानाय दावहाखौ बाख्नायनो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बेफोरबायदि जब्द खालामनाया फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै आसामनि गोख्रों सिग्रोमनायनि बाहागो। जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया दायो सोलिगासिनो दं। मोनसे गुबुन अपारेशनाव काछार पुलिस आरो सीमा रैखाथि हानजा BSFआ बावैसो काथिगड़ानि लेवारपुटायाव भारत-बांलादेश सीमानि साखाथियाव 3 कौटि रांनि 10,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदोंमोन। बे जथाय नाजानाया आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै आसामनि थाद'नाय गैयै दावहायाव आरोबाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा गासै रायजोआव मुलि नेटवार्कखौ फोजोबनो गावसोरनि रादायखौ फिन खेबसे रोखा खालामदों। नोगोरारिफोरखौ फेग्रा मुवा गैयै आसाम बानायनो नाजानायाव आयेन बाहायग्राखौ मदद होनो खावलायदों। 6थि खौराङाव दङ भैरबकुन्द बाथौ थानसालिनि ट'रननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बाथौ थानसालिनि गाहाय आर्कनि अन्थाइ खाम्फाखौ रबिबाराव गायसननाय जादों। रुंसारि लखेन्द्र मुसाहारिनि गोसोखांथियाव गायसननो गोनां ट'रननि अन्थाइ खाम्फाखौ उदालगुरिनि सासे मुंदांखा फालांगियारि मिनन मुसाहारिया गायसनदोंमोन। मख'नो गोनांदि मुसाहारिया मुंख'दोंमोन दि गावनि बिफानि गोसोखांथियाव होनाय ट'रनखौ गोबां लाख रां खरसा खालामनानै समायना महराव साजायनाय जादोंमोन। बिथाङा बुंबावदों, बेयो भैरबकुन्द बाथौ थानसालिनि जोबोद गोनांथिमोन। जेब्ला आं कमिटिनिफ्राय बे आयदानि सोमोन्दै मिथिनो मोनदोंमोन, अब्ला आं बे गिदिर खामानिखौ मावनो थाखाय मोनसे जुनिया मोनथाय महरै लादोंमोन। बे समायना टावारखौ फैबाय थानाय खमसिन समनि गेजेरावनो रायजो-राजाफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन। बिथाङा फैबाय थानाय समाव बाथौ थानसालिनि जौगानायनि थाखायबो हास्थायदोंमोन। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि आफादगिरि गहिन चन्द्र बर', नेहाथारि अखन दैमारि, बोसोनगिरि सिरि दैमारि, कान्थुराम बर'जों लोगोसे रामनिवास आगरवाल, कृष्ण आगरवाल, वेद प्रकाश आगरवाला, दीना आगरवाल आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। 7थि खौराङाव दङ सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय दतमायाव गियानोदय रुरेल लाइब्रेरि बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गियाननि खाबुखौ फेहेरनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां मावफुं सोद्रोमा EM डक्टर नीलुत सरगयारिया दतमायाव गियानोदय गामियारि बिजाब बाख्रि बिल्डिंखौ बेखेवना होयो। BTCनि बिजाब बाख्रि सिबिथाय बिफानजों लुजानाय बे बिजाब बाख्रिनि थांखिया ओनसोलारि सुबुं समाजनि थाखाय मोनसे गोनांथार फुंखा मिरु महरै खामानि मावनाय, फरायनाय आरो सोलोंथाइनि हारिमुखौ जौगाहोनाय। फरायसाफोर, बिजिरसंगिरिफोर आरो गियान नागिरग्राफोरखौ आबुं खालामनाय मोनसे बुथुमनायजों बे हाबाफारिया सोलोंथाइयारि फारागथिखौ फोजोबनो आरो ओनसोलाव मेलेमारि जौगानायखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय फोरबोआव BTCनि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायाव नुनो मोन्दोंमोन, जायफोरा गामियारि सोलोंथाइयारि बिथायारि सानज'थाइखौ गोख्रों खालामनायाव BTC सोरखारनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै डक्टर सरगयारिया हारिफोरखौ गोहो होनाय आरो लेखा रोंथायनि हारखौ बांहोनायाव बिजाब बाख्रिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। गियानोदय रुरेल बिजाब बाख्रिया दतमायाव सोलोंथाइनि मोनसे गुदि बिथा जानायनि मिजिं थिजादों, जाय बिजाबफोर, डिजिटेल फुंखाफोर आरो गावखौ फोसाबनायनि थाखाय मोनसे मोजां आबहावा होगोन।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।